खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि BN चेनेलाव बरायनायजों लोगोसे गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ दावगाहोनाय, बर'नि राव हारिमुखौ गोसारहोनायाव बर' हारिखौ खौसे खालामनायनि आफाद जोनोमनिफ्रायनो हाबा मावबोदों आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांनानै लाखिबाय थानांगोन। बर' हारिनि सायाव जाबायदि हाबा मावबोगासिनो दं, दुलाराय बर' फरायसा आफादनि बैफोर मावथाइफोरखौ बर' हारिया जेब्लाबो लामा नायना थागोन। 55थि एबसुनि जोनोम साननि गाहाम हामलायथि जासिहरनायजों लोगोसे बे बाथ्राखौ बुंथिदों MLA परमेश्वर ब्रह्मआ। थांनाय जारिमिननि समाव जोबनानै दोननाय सुबुंफोरखौ दासिमबो दिहुननानै लानो हायाखै आरो बर' समाजनि मावनांगौ खामानिखौबो मावनानै लानो हायाखै। दिनै गोदान आफाद दानायखौ हेफाजाब होयोब्ला जोबनाय लामाथिं फैगोन। डक्टर अनजालि दैमारिनि गोदान आफादखौ हेफाजाब होनांगौ होननायाव समाज सिबियारि बिपुल रामसियारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथियो। मोनसे रावा थांनानै थानांगौब्ला बिजोंनि जोबोर गोनांथार। गुदि गैयाब्ला बिजौ गैया होननाय बायदि बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा लोरबां थोरबां जालांनो हमदों। बे लोरबां थोरबां जालांनायखौ हमथानानै लाखिनांगौब्ला टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय रोंगौथि गोनां बिजाथिफोरखौ थिसननांगौ होननानै बुंथियो अल आसाम बड' मिडियाम एलिमेन्टारि टेट क्वालिफाइड गौथुमनि गाहाय नेहाथारि अनन्त बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि स्पेसियेल टेट खुंनायनि सिगां BTR गभर्नमेन्टआ 2021 मायथाइयाव जेनेरेल टेटआव उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो थिसनलाइ होनांगौ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 55थि जोनोम सान, जेखौनोखि गाबोन सारा दुलाराय बर' माहारियानो फालिगोन, बे 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे समाव आङो लाइमोन UPPLनि जानानै बे बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आङो जासिदों।